हेल' लोगोफोर, खुलुमबाय। Welcome back to my YouTube channel with another video. नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे फिन खेबसेबाव बरायहरफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। थ' नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदों। थ' लोगोफोर, जायफ्रा आंनि चेनेलाव फार्स्ट टाइम दिनैसो भिजिट खालामफैदों, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ लाइक खालामना होलां। अब्लानो आंनि गोसोआ थुलुंगानाय मोनगोन आरो इयुन समाव, फैबाय थानाय समाव नोंथांमोननि थाखाय मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थानो हागोन। थ' फैदो, बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। थ' स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो बुंखाबाय, भिडिअखौ बयनोबो शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो रायजो राजाफ्रानो नुसारो। स' बे खोथायानो जाहैबाय डक्टर अन्जलि दैमारि मेम। बिथां मेमा मा फोरमायखो, बे समाव नोंथांमोननि गेजेराव आं होनो थांगासिनो दङ। स' बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायखांनायनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव। প্ৰায় 100টা শিলৰ খুঁটা আছে। এই মনোলিথ বা একক শিল্পৰ স্তম্ভবোৰ বালিচহীয়া শিলৰ পৰা খোদিত কৰা হৈছে। একাংশ বুৰঞ্জীবিদৰ মতে এই শিলাস্তম্ভবোৰ মহাদেৱ শিৱৰ সন্মানত নিৰ্মাণ কৰা হৈছিল। আন বুৰঞ্জীবিদৰ মতে ৰাজবাৰী আছিল বিশিষ্ট কছাৰী ব্যক্তিসকলৰ সমাধিস্থল। ভিন্ন আখ্যান সত্ত্বেও এই একক শিল্পকলা কছাৰী ৰাজ্যৰ বিজয় কীৰ্তি চিহ্ন হিচাপে গণ্য কৰা হয়। ডিমাপুৰৰ কছাৰী ৰাজ্যৰ ধ্বংসাৱশেষে খ্ৰীষ্টীয় দশম শতিকাৰ ইতিহাসৰ এক গুৰুত্বপূৰ্ণ সময়ছোৱাৰ প্ৰতিফলন ঘটায়। একক শিলাখণ্ডত খোদিত আকৃতি আৰু আৰ্হিবোৰে কছাৰী ৰজাসকলৰ তীক্ষ্ণ কলাত্মক আগ্ৰহ চিত্ৰিত কৰিছে। সম্প্ৰতি এই কালজয়ী গাঁথনিবোৰ উত্তৰ পূব ভাৰতৰ গৌৰৱময় অতীতৰ সাক্ষী হিচাপে থিয় দিছে। অসম বিধানসভাৰ মজিয়াত এই মনোলিথৰ প্ৰতিৰূপ উন্মোচন কৰিবলৈ পাই সঁচাকৈ আমি दिना जोबोद जोंनि बर' माहारि एबा सारा बर' कछारि फोलेरनि मोनसे गोग्गाथाव दिन आरो जारिमिनारि दिन जानानै थासिगोन। दिनैनि बे आसामनि जारिमिनाव जोंनि कछारि सोदोमस्रिनि गोमालांनाय जानाखि सोदोमस्रि, नाख्रेबजानाय, सुसिजानाय बर' माहारिनि कछारि फोलेरनि जानाखि अन्थाइ खाम्फानि मोनसे जारिमिनारि नेरसोन, बेखौ एसेमब्लिनि दरखं मोखाङाव गायसननो हानाया जोंनि दुलाराय बर' कछारि माहारिनि गोग्गाथाव बाथ्रा। आरो मोनसे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आरो गोग्गाथाव बाथ्राया जाहैबाय मा, दिनै जोंनि मानिजाथाव फुजिजाथाव स्पिकार बिस्वजित दैमारिनि नाजानायाव आरो जोंनि बर'नि सासे मुंदांखा महरगिरि कमल गयारि बिथांनि आखाइजों दिनैनि बे अन्थाइ खाम्फाया गायसनजाबाय। बेखायनो जोङो गोग्गानानै बुंनो हागौ जे जेब्लासिम प्रिथिबिया एबा बे बुहुमा थांनानै थागोन, अब्लासिम बे अन्थाइ खाम्फाया जोंनि सोदोमस्रि, जोंनि हारिनि सिनायथिखौ होलांबाय थागोन। आगोलावबो होबोदों, सेन्सुरि आफ्टार सेन्सुरि डिमापुरनि अन्थाइ खाम्फायानो बर'नि सोदोमस्रिखौ दिन्थिबोदों, बुंबोदों। बेबादिनो दिनैहाय आरो गोदान मुगायाव जोंनि बर'नि सासे मुंदांखा महरगिरिनि आखाइजों दाजानाय बे अन्थाइ खाम्फाया सेन्सुरि आफ्टार सेन्सुरि बुहुमनि बिखायाव दिन्थिलांबाय थासिगोन, जोंनि बाथ्राखौ बुंबाय थासिगोन आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि बर' माहारिनि सिनायथिया बुहुमनि दरबाराव जेब्लाबो गोजों जानानै थागोन। गोजोन्थों।